Btr ओनसोलनि गासैबो माहारियारि आफाद आरो फरायसा आफादफ्रा Btr ओनसोलनि गोजोन जौगानाय आरो खौसेथिखौ बयबो हास्थायदों। फरायसा आफाद आरो माहारि आफादफ्रा जिफोरा Btr ओनसोलाव दङ बिथांमोना Btr ओनसोलनि गोजोनखौ बयबो हास्थायदों। Btr ओनसोलनि खौसेथिखौ बयबो हास्थायदों आरो Btr ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ बयबो हास्थायदों। बेबादि मोनसे थासारिजों जों लांबाय थानो हायोब्ला Btr ओनसोला भारतनि गेजेराव मोनसे गोजोननि ओनसोल जागोन आरो बयबो हारि माहारिया खौसेयै थानो हागोन आरो गासैबो जेंनाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांनानै जों Btr ओनसोलखौ जौगासार ओनसोल महरै गायसननो हागोन होनना Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ कोअर्डिनेशन कमिटि अफ Btr अर्गानाइजेशन आरो Btr सरकारजों सावरायमेल लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। जुदि मोनसे परिबेस दानानै जों लांबाय थानो हायोब्ला आं फोथायो जे Btr ओनसोला भारतनि गेजेराव मोनसे गोजोननि ओनसोल जागोन आरो बयबो हारि माहारिया बेवहाय खौसेयै थानो हागोन आरो इयुनाव जोंनि गासैबो जेंनाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांनानै जोंनि ओनसोलखौ जोङो मोनसे जौगासार ओनसोल महरै गायसननो हागोन। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि आयेना जेखौ बिथोन होयो बे जायगायाव जों अलरेडि हानि जेंनाफोरखौ सुस्रांगासिनो दं। आयेना जेखौ एलाउ खालामो बे जायगाफ्राव जों अलरेडि हानि जेंनाफोरखौ सेटेल खालामगासिनो दङ। बैसोमुथियाव 72,000 सुबुंफ्रा एप्लाइ खालामदोंमोन। बेनिनो जों 52,000 सुबुंफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होबाय। अलरेडि 72,000 जोंनियाव जि बैसोमुथियाव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बिनिनो 52,000 हानि जेंनाखौ सुस्रांनाय जाबाय। आरो जोंनि थांखिया फैगौ डिसेम्बर दानसिमाव 1 लाख हानि जेंनाखौ सुस्रांनाय आरो बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। Btr होननाय मोनसे माने कंग्ल'मारेशन गासैबो ज' जानानै मोनसे आफाद दादों। बेवहाय 30 फरायसा आफाद आरो माहारि आफादफोर दङ गुबुन गुबुन हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे आरो बिथांमोना सम सम गोबां इस्युसफोरखौ लानानै रायलायो आरो आंजोंबो रायलायो गेजेर गेजेर। दा दिनै आंखौबो हांख्रायदोंमोन, जोंनि सरकारनि मानसिफोरखौ हांख्रायदोंमोन आरो बेवहाय बिथांमोना हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, समाजारि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना बयबो खोथा बुंदों आरो बिनि सायाव आंबो बिथांमोनजों रिप्लाइ होनायजों लोगोसे आंनि साननायफोरखौ बिथांमोननो बुंदों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बे गासैबो फरायसा आफाद आरो माहारि आफादफ्रा जिफोरा Btr ओनसोलाव दङ बिथांमोना Btr ओनसोलनि गोजोनखौ बयबो हास्थायदों, Btr ओनसोलनि खौसेथिखौ बयबो हास्थायदों आरो Btr ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ बयबो हास्थायदों। दा बेबायदि जुदि मोनसे परिबेस दानानै जों लांबाय थानो हायोब्ला आं फोथायो जे Btr ओनसोला भारतनि गेजेराव मोनसे गोजोननि ओनसोल जागोन आरो बयबो हारि माहारिया बेवहाय खौसेयै थानो हागोन आरो इयुनाव जोंनि गासैबो जेंनाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांनानै जोंनि ओनसोलखौ जोङो मोनसे जौगासार ओनसोल महरै गायसननो हागोन। हा हुनि बिथिङाव जों बुंदों जे बिथांमोनजों माखासे गुबुन स्पेसियेल सम लानानै सेमिनार खुंनायनि बाथ्रा बुंदों जाहाथे जि आयेन कानुन जि बेबस्था दङ बेखौ गासैखौबो बिथांमोनाबो मिथिनो हायो, बेयाव जेबो कनफिउस जाया आरो जों हानायमानि आयेना जेखौ एलाउ खालामो बे जायगाफ्राव जों अलरेडि हानि जेंनाफोरखौ सेटेल खालामगासिनो दङ। अलरेडि 72,000 जोंनियाव जि बैसोमुथियाव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बिनिनो 52,000 हानि जेंनाखौ सुस्रांनाय जाबाय आरो जोंनि टारगेटआ डिसेम्बरसिम 1 लाख जेंना सुस्रांनाय। दा बेनि थाखाय जोङो अफिसियेलि खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि? सोलोंथाइनि बिथिङाव फाउन्डेसन लेभेलनिफ्राय मोजां जानांगौ होननानै बयबो हास्थायदों। बे हिसाबै जों सरकारि भाबै जोंनि पलिसिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै एकदम ग्राउन्ड लेभेलनिफ्राय एबा ग्राउन्ड जिर'निफ्राय बोरैहाय सोलोंथाइखौ थिग खालामो बेनि बेबस्था लागासिनो दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों गावबा गावनि हारिनि गेजेराव गोग्गो सोलोंथाइनि जाहाय एवारनेस खालामो आरो बे एवारनेस प्रग्रामफोरखौ खालामोबा बिथांमोननो जोङो राङारि मददबो होगोन। बिसायख'थिनि थाखाय माबायदि सापर्ट? बिसायख'थिनि जि उफुरा बिसायख'थि बेयो सिडलियाव जोंहा मोनसेल' सिट दङ, बेनि थाखाय अलरेडि जोङो रेडि जाबाय जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय आरो दासिम आंनि जि मोनदांनाय बेवहाय 50निफ्राय 60,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन आरो बेवहाय UPPL, BJP आरो AGP एलायन्स हिसाबै जोङो खामानि मावगोन आरो अलरेडि जोंनिया सावरायनाया जागासिनो दङ। बङाइगावआव AGPनि बिजाथि थागोन, जों बेखौ सापर्ट होगोन मानोना BTC एरियानिबो माखासे भट बिथाङा मोनगोन आरो लोगोसे जोंनि सिडलियाव AGP आरो BJPआ जोंखौ थोंजोङै मदद खालामगोन। बिजाथिनि थाखाय जोङो सावरायगोन, सावरायनानै फोसावगोन।